खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 सेप्तेम्बर 2021 शुक्रबार खालि सानसेनि पुरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाया देबारनांगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। सोरजोंबा थगायजागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो दिनै गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुनजों थगायजानोबो हागौ। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। गुबुननिफ्राय जेबो आसा खालामैयानो मोजां। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोजोननि आंखाल जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जागोन। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन आरो गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआबो दिनै बांगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नङा। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। नाथाय गोसोआ जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट।
दिनैनि साना जोबोर मोजां बयनिबो अनसायनाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन समाजाव दिनै मान मोनगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोरबा लोगोजों थगायजानोबो हागौ गोसोनि साननायफोरा देबारनांगोन गोसोनि लुबैनाया बांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन समाजाव मान मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गुबुननि गोसोखौ दिनै बोनोबो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव बारा मोजां नङा खरसायासो बांसिन जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन अब्लाबो नाथाय गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननाया देबारनांगोन गोजोननि आंखाल जागोन माखौबा साननानै गोसोआव जिंगाया बांगोन सोरबा लोगोनि फ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजावबो नाथाय मान मोननो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गावनि रोंनायखौ गुबुननो दिन्थिनो हागोन आरो समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनो हागौ समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै अननानै फैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि
गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन जेरावबो जेननांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोसोनि साननायफोरा नाथाय देबार नांगोन गोसोआव जिंगाया बांगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा गाज्रि खौरां मोननो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोरबां जागोन न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ न'खराव दिनै बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।